हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय आंनि सायावनो भिडिअ लानानै फैदों आङो थांनाय सप्तायाव मोनसे भिडिअ खालामना बुंदोंमोन जेनाखि आंनि गोदान साबस्क्राइबार लोगोफोर नोंथांमोना आंनि सायाव माबा सोंनो गोसो दंब्ला बा आंनि सोमोन्दै माबा मिथिनो गोसो दंब्ला आंनाव कमेन्ट खालामनो हागोन होननानै आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन बिनि रिप्लाइखौ आङो दिनैसो होनो लाबाय आङो 12 जुलाइ सानदेआवनो होनांगौमोन नोंथांमोननि रिप्लाइखौ नाथाय गोबांथार माखासे उसुबिदा जानायनि जाउनाव आङो भिडिअखौ खालामनो हायासै थेवब्लाबो लेट जादोंब्लाबो आङो दिनैहाय नोंसिनि जेनाखि कुइसन खालामनाय बिनि रिप्लाइखौ होनो लाबाय अब्ला आङो जागायलांदिनि आंनियाव कमेन्ट्सआ गासै फैदोंमोन 95 बे 95 नि गेजेराव माखासे आंनाव कुइसन खालामहराखै बिनि थाखाय आं बे कुइसन खालामैफोरनिखौ आङो होनाय नंला बा आङो बिथांमोनखौ रायखांनाय नंला जेनाखि आंनाव कुइसन खालामदोंमोन बिथांमोननि नामजों आरो मा कुइसन खालामदोंमोन बेखौल' आङो बुंलांनोसै अब्ला नायलांनो हासिगोन लोगोफोरा फार्स्ट कमेन्टआवनो दङ निकु बर' हाय आब' मा खबर आगै निकुनिसिम आं बेखौनो बुंनो सानो आङो दासान्दि जोबोर मोजाङैनो दंथ'यो आरो आगै निकुआ जेबायदि आंनियाव आंखौ खबर लानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय आगैनिसिम थेंक इउ सो माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट रिंसाद नार्जारी आब' आं ब्लग भिडिअ हगारगौमोन नाथाय मानि खालामनांगौ जादों आब' होननानै कुइसन खालामहरदों आगैखौ आङो मोनसेल'सो खोथा बुंसै नोंहा जेरावनाखि इन्ट्रेस्टेड दङ बेरायनाय जानाय खारनाय बारनाय गेलेनाय बेफ्रावबो नोङो ब्लग भिडिअ खालामनो हायो नाथाय आंबो इसिबां मानि ब्लग भिडिअ खालामफेरा दे बिनि थाखायनो आं इसिबां मानि एडभाइस होनो हानाय नङा बेखौनो बुंनानै आङो आगैनिसिम दोनथ'बाय आरो आगैया जेनाखि आंनाव कमेन्ट खालामदों बिनि थाखाय थेंक इउ सो माच दानिया फै अशक नार्जारी गामिखौसो बावबाय आं गामियाथ' जोंना उत्तर रनिकाटा डिस्ट्रिक्टआ चिरां PO/PS रानिकाटा कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच दानिया फै सामसु बसुमतारी बिथाङा बुंहरदों नोंलाय बहानिथो नानि होननानै कुइसन खालामहरदों आङो एन्सारखौ दा बावैसो होखांखाबाय थेवब्लाबो आङो बुंफिनबावनोसै गामिया जोंनिया उत्तर रनिकाटा डिस्ट्रिक्टआ चिरां PO/PS रनिकाटायानो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दानिया फै नेक्स्ट कमेन्ट रुपेश बसुमतारी बिथाङा कमेन्ट खालामदों सोरबाया माबाफोर गाज्रि बुंदोंब्लाबो गोसोखौ दुखु दाला दुलु होननानै कमेन्ट हरदों बिथाङा जेबायदि आंखौ एडभाइस हरदों बा आंखौ थुलुंगाखांहोहरदों बिनि थाखाय रुपेश बसुमतारी लोगोनिसिम थेंक इउ सो माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सिंगल बय आंथ' नायबाय थाखायो नोंनि भिडिअखौ आब' होननानै कमेन्ट खालामहरदों आगै सिंगल बय नोंथांनिसिम आङो थेंक इउ सो माच होयो आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सोमखोर ब्रह्म नोंना मोजां मोननाय दंना गैया हो अन्नानै खोन्थाहर सोमखोर ब्रह्मआ जोबोर मोजां कुइसनखौनो सोंबाय थगायनानैलाय माथो मोनो आरोना बर्थमान दा मोजां मोननाया दंथ'योआनो नाथाय इसेबां मानि इम्परटेन्ट नङा आरोना बेफोराव दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सुबय रय रिप्लाइ हो आब' बे कमेन्ट होग्राफोरनो अन्नानै बिसिनि गोसोआ मोजां मोनगोन दे अनसुलि आब' होननानै कमेन्ट खालामहरदों आङो हानायखिनिखौ जेनाखि आंनियाव कमेन्ट खालामहरो आंनि साबस्क्राइबार लोगोफ्रा आङो गोबांनोनो आङो रिप्लाइखौ हरखायो नाथाय माखासे सम मोनैयाव आङो रिप्लाइखौ हरनो हाया थेवब्लाबो सुबय रयआ आगैया आंखौ बेबायदि बुंहरनायनि थाखाय बा बयनोबो कमेन्टखौ रिप्लाइ हो होननानै एडभाइस हरनायनि थाखाय आगैनिसिम आङो थेंक इउ सो माच होयो दानिया फै नेक्स्ट कमेन्ट खुसाल दैमारि आब' नों इउटुब खुलिनाया बेसे दिन जाखो इउटुब खुलिनायाथ' आङो थांनाय 2019 नि डिसेम्बर दाननिफ्रायसो आङो इउटुबखौ बाहायनाय जादों बांसिनानो बिनि सिगां खुलिनानै दंमोन आरोना थेवब्लाबो आङो बाहायनाय जायामोन 2019 नि डिसेम्बर बिनिफ्रायसो आङो इउटुबखौ बाहायनाय जादों दानिया फै नेक्स्ट कमेन्ट आनिराम बसुमतारी बिथाङा बुंहरदों
गाज्रि मोनदों नामा बिनानाव बेसेबां फरायखो होननानै सोंनायखौ मोनदों बा सरि दे सोंनायखौथ' आं जेबो गाज्रि मोना बिथाङा आंखौ फरायनायखौ सोंहरबाय जेब्ला आं खोन्थानोसै आंनि फरायनाया बारा बुरजाबो नङा BA पास ओमफ्राय DLED पास बेल' दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सुजिराम हास्दा बिथाङा कमेन्ट खालामदों आब'आ मानो सानडे कमेन्ट खालामा नोंनि मोजां गाज्रि खौरांखौ जोंबो मोनजानो लुबैयो आब' आङो सानडे कमेन्टखौ आं खालामफेरखायाखैमोनबो नाथाय आङो हानायखिनिखौ जेसेबांनाखि हायो बेनिफ्राय आङो होनो नाजागोन आरो जेनाखि सुजिराम हास्दाया आंखौ बुंहरबाय आगैनिसिम आङो थेंक इउ स' माच आंखौ बुंहरनायनि थाखाय दानिया फै नेक्स्ट कमेन्ट नीलाम्बार खाख्लारि बिथाङा बुंहरदों सिस्टारा मोजां मोननाय दंना गैया होननानै कुइसन खालामदों आङो बेखौथ' बुंखाबाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट उदांस्रि देरा बिथाङा बुंहरदों जेसेबां हायो भिडिअखौ बानायनो नाजा बेलेग खालामनो नाङा आगै भिडिअखौथ' आं जेसेबां हायो एसेबां टाइम मोननायाव बानायबाय थादों नाथाय आंहा बेलेग खामानिबो दङ नाथाय बेलेग खामानिखौबो आं गारनो हाया मानो होनोब्ला जेखौ आङो मावदों बै बेलेग खामानियासो आंनि इम्परटेन्टसिन नैबे इउटुबाथ' आंनि एसेबां मानि इम्परटेन्ट नंबावासो बिनि थाखायनो आङो जेसेबांनाखि हायो एसेबां मानिखौ आङो इउटुबावबो टाइम होनो नाजादों आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांनिसिम दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सन्दन बसुमतारी आब'आ मा जायगानि आब' नोंनि भिडिअखौ नायनाया बारा गोबाव जायाखै आं दा साबस्क्राइबबो खालामबाय रिप्लाइखौ नेना थाबाय जायगानि नामखौ सोंहरदों आङो एन्सारखौ होखाबायमोन जायगायाथ' जोंनिया उत्तर रुनिकाटा आरो डिस्ट्रिक्टआ चिरां POPS रुनिकाटायानो आगैनिसिम कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट जुगामि चेनेल बिथाङा बुंहरदों आब'नि गामिया बबे जायगायाव मोनलाय मा डिस्ट्रिक्ट आगैनि कमेन्टखौ रिप्लाइखौ आङो होखांखाबाय कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट एब्रिय नार्जारी सिस्टारा बबे डिस्ट्रिक्टनि आरो बर्थमान मा मावो आरो क्वालिफिकेसना बेसे प्लिज रिप्लाइ आङो एन्सारखौ बुंखांखाबायमोन थेवब्लाबो आङो खोन्थाफिनबावनोसै डिस्ट्रिक्टआ जोंना चिरां डिस्ट्रिक्ट बर्थमान आङो प्राइभेट जब मावनानै दङ क्वालिफिकेसनाबो बारा नङा BA पास DLED पास बेल'सो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सान्थि नार्जारी मा खालामदों आब' दामाइनि खबरफोरा माबोरै दं कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच सान्थि नार्जारी आगैनिसिम खबरा आंना दासान्दि जोबोर मोजाङैनो दंथ'यो बर्थमान दाथ' लकडाउन जेबो खामानि गैया न'आवनो ओरैनो दंथ'यो दानिया फै नेक्स्ट कमेन्ट रंजालि क्रिएशन बिथाङा बुंहरदों बिनानाव नोंथांनि चेनेला मनिटाइज जाबाय नामा जाबायब्ला अन्नानै खिन्थाहर औ आब' आंनि चेनेला मनिटाइज जाबायानो कमेन्ट खालामनायनि थाखाय आब'निसिम थेंक इउ स' माच दानिया फैबावदो नेक्स्ट कमेन्ट कनक बर' सिस्टार नोंनि एजआ बेसेबां जाखो सिस्टार रिप्लाइ मी प्लिज सिस्टार जोबोद मोजां कुइसनखौनो सोंदों एजआथ' गोबाङानो जाबाय दे बुरैहांबायबो आङो 1996 नि 14 सेप्टेम्बराव जोनोम मोन्दों दिनैसिमहालागै आङो 24 इयार्सआनो जाबाय फैबाय थानाय सेप्टेम्बर मोनफैब्लानो आङो 25 इयार्सआनो जासिगोन कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट बहरमै बर' नामानो बोरैथाय फरायनो रोंलायलाङासो आं बिथाङा बुंहरदों आब' मा खबरखौथ' आं खोन्थागासिनोआनो खबरा दासान्दि आंनिया मोजाङानो दानिया फै नेक्स्ट कमेन्ट थमास नार्जारी बिथाङा बुंहरदों नानिया रुनिकाटा ना आरो मा खालामो सिस्टारा गामिया जोंना रानिकाटायानो औ बेनो आंथ' दा बर्थमान प्राइभेट जबावनो मावनानै दङ कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच दानिया फै नेक्स्ट कमेन्ट एक्सट्रा कपि बिथाङा बुंहरदों आं नुवाखै दे
सिगांनि भिडिअखौ बिनिखायनो नोंनि गासिबो बेकग्राउन्ड आरो गासै डिटेल्सखौनो खोन्थाजोब कमेन्ट खालामहरदों बेबायदि होननानै आङो गासिबो डिटेल्सखौनो आङो खोन्थाजोबखाबाय नोंथाङा आंनाव कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट जासमिन बर' आब' नोंस्रा न'खराव सोर सोर दं आब' नोंसिनि न'खरनि फेमिलिखौ लानाबो मोनसे भिडिअ खालाम। आगैनिसिम कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। जोंहा न'खराव साबा आइ बाबा आब' सासे आंनि बिनानाव सासे आरो आं। सम मोनोब्ला आङो माब्लाबा समाव बे खायदाखौनो लागोन जेनाखि बिमा बिफा आब' आगै ज' फेमिलिजों आं मोनसे भिडिअ खालामनो नाजागोन। नाथाय न'खराव दासिमबो जोंहा ज' जाथ'वाखै आब'आबो न'आव थाया बेलेगावसो थायो बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ दानो खालामथ'नो हानाय नङा। जेब्ला न'खराव ज' जागोन अब्ला आङो बे भिडिअखौ खालामगोन। कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट धनन्जय बर' आब' आं नोंनि भिडिअ सानफ्रामबो नायबाय थायो गोदान फैबानो नाइस आब' सना। आगै धनन्जय बर' आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच आगैनिसिम। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट खनसाय रामसियारि बिथाङा बुंहरदों आब' नों बहानि आरो नोंसा सोर सोर दं। आगैनि रिप्लाइखौ आं होखांखाबाय आगैया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सुबय रय माब्रै दं आब'। आगैनि रिप्लाइखौबो आं होखांखाबाय आंनि खबरा दासान्दि मोजाङानो दङ। कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट पलिका नार्जारि आब' नोंनि बिएबा बहानि खोन्थादो अननानै। डेन्जार कुइसन सोंहरबाय दे मा होनबावनो आरोना बिएबनि गामिखौलाय खाथिनिनो बारा गोजाननि नङा दा जेनाखि बर्तमान दंथ'यो बियो खाथिनियानो सान्थिफुरनि मिथिगोना मिथिया चिरां डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो। कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच आगैनिसिम। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट मिथुल मोसाहारि हेलो सिस्टार आई लव युवर चैनल आई वेरी चापर विथ यू सिस्टार थैंक्स। मिथुल मोसाहारि बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर होयो आंनि चेनेलखौ मोजां मोननायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट मानब बर' सिस्टार नोंहा मोजां मोननाय दंना गैया आरो माबायदि सेंग्राखौ मोजां मोनो सिस्टार। कुइसना जोबोर इन्टारेस्टिं सोंहरदों आरो आं बिनि एन्सारखौ होखांखाबाय। मोजां मोननायाथ' दङ होननानै आं बुंखाबायानो आरो सेंग्राखौ माबायदिखौ मोजां मोनो होननानै सोंहरदों। सेंग्राखौथ' आङो जेखौबो बासिया दे जाय सेंग्राया अननाय बिखा दं बा अननाय दङ बेबायदि सेंग्राखौनो आंनो नांगौ बेबायदि सेंग्राखौनो आं हास्थायो आरोना। आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सायश्री ब्रह्म आब' नों अबेनि आरो बेसेबां फरायो आरो न'आ सोर सोर दं न'आव सोर सोर दं। गामिखौथ' आं खोन्थाखाबायानो आरो न'आव सोर सोर दं बेखौबो आं खोन्थाखांखाबायानो आगैनि रिप्लाइखौ आं होखांखाबाय। आगैया कमेन्ट खालामनायनि थाखाय आगैनिसिमबो थेंक इउ सो माच। दानिया फैबावदोलाय नेक्स्ट कमेन्ट एस जे ब्रह्म आब' लोमजानाया हामबायना। आगै आंनि लोमजानाया हामफिनबायानो आङो साननैसो सिगां लोमजानानै दङमोन बिनि थाखाय आगैया आंखौ खबर लादों बिनि थाखाय आगैनिसिम थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट सानसुमा बसुमतारी भेरि गुड डार्लिं नों अबेनि। सानसुमा बसुमतारीनि कुइसननि रिप्लाइखौ आं सिगाङाव होखांखाबाय आरो नोंथाङा आंनाव कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट राहुल मुसाहारि नोंसा बिनानावा अबेहाय एडमिसन लाखो आब' ओमफ्राय देनां आंनो हरगोना हरा नोंनि नानिखौ। कुइसनखौ डेन्जार खालामहरबाय दे। एडमिसनाथ' साइन्स कलेजावनो लागोन बटानिथ' नङा केमिस्ट्रि मेजर लागोन नाथाय देरोब्ला गावनि गोसोसो जाहैबाय सोरखौ फसायनानै गावबा सोरखौ लायो बेखौथ' आं बुंनो हाला जाहैबाय।
आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय आगैनिसिम थेंक इउ स' माच। दानिया फै नेक्स्ट कमेन्ट लंके मोसाहारि मा कमेन्ट हरदों बियो माइफोरा गायनो हाबाय नामा जोंना खबरखौनो लानो मोनथ'वाखै आं न'नि एसे गोजानावसो थायो नालाय ओंखायनो खबर लानो मोनथ'वाखै मा बुंनो जोंना माइखौनो गायफेरा गोदो उन्दैनिफ्रायनो आङो माइ गायफेरनो मोनाखै मा बुंनो आरोना थगायनानैबोथ' जेबो लाब गैया आङो दासिमबो दुब्लियावनो थांफेरनो मोनाखै थेवब्लाबो कमेन्ट खालामनानै सोंहरनायनि थाखाय नोंथांनिसिम आङो थेंक इउ स' माच। दानिया फैबावदो नेक्स्ट कमेन्ट बोहैथि बरगयारि आं सिगांनिफ्रायनो साबस्क्राइब खालामखानाय सिस्टारजों लोगोसे लाइकजों लोगोसे कमेन्ट हरखायो आं सिस्टार बोहैथि फ्रेन्डनिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होनोब्ला आंखौ सिगांनिफ्रायनो साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै कमेन्ट खालामनानै आंखौ हेफाजाब होबाय थानायनि थाखाय आरो मोनसे कुइसन खालामबावदों मोजां जाबायना आगैनि लोमजानाया सिस्टार औ आब' आं बुङो बेखौनो आंनि लोमजानाया जोबोर मोजाङैनो हामसिनबाय आरो दा आं बर्थमान मोजाङैनो दंथ'यो कमेन्ट खालामनायनि थाखाय आब'निसिम थेंक इउ स' माच। दानिया फैबावदों नेक्स्ट कमेन्ट दुगा DK दैमारि आंबो मोनथिया आब' नोंनि जायगाखौ आगैनि कमेन्टनि रिप्लाइखौ आङो होखांखाबाय जोंनि जायगाया बा जोंनि गामिया उत्तर रुनिकाटा चिरां डिस्ट्रिक्ट कमेन्ट खालामनायनि थाखाय आगैनिसिमबो थेंक इउ स' माच। दानिया फैदो लास्ट कमेन्ट हृदय बसुमतारी आब' नोंनि फन नाम्बारखौ हरनो हागोन नामा आगै हृदयनिसिम आं बेखौनो बुंनो सानो आङो आंनि फन नाम्बारखौ बेबायदि कमेन्ट बक्सआव अपेनलि आं मेसेज खालामना हरनो हानाय नङा जुदि माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला बा आंनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिबावनो लुबैदोंब्ला मेसेन्जार इन्स्टाग्राम फेसबुक पेजाव फल' खालामनानै आंखौ लानो हागोन आरो बेफ्राव मेसेज खालामनानै बुंहरनो हागोन आङो हरनो हायैनि थाखाय आगै हृदयनिसिम सरि बिबाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय आगैनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो जेनाखि आंनि गोजाम गोदान साबस्क्राइबार लोगोफोरा आंनाव जेबायदि कमेन्ट खालामहरबाय आरो गोबांथार माखासे कुइसनफोरखौ आंनाव सोंहरबाय बिनि थाखाय आंनि गोसोआव जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोर साफ्रोमबो आंनि साबस्क्राइबार लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरो आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै एसेनोसै लोगोफोर बाय बाय।